नै जोंहा बारियाव मैगं खानो थांनो नागिरदों सैमाफोरा थांफाजोबो दे बारियाव लाफा मैगं लाइ मैगं खानो थांनो नागिरदों आलासि फैदो आलासिया मैगं खानो लाना थांजासिगोन आंदो दिनै खनसे नावलाय नै Mono, mono, mono. Dengar, dengar, dengar. नै जोंहानि बिना जि थाइखायो खागनो हायै थाइखानाय फिथाइफोरा सिङावसो थायो सोरखौ नै मटराबो जि थाइखादो थाइला थाइसे थाइला थाइसे थाइसेदो लाफा खाबाय लाफा खानायखौबो नै लाफाफोरा मुरा जाजोब्बाय खानोबो सोलाबाना एकदम खारै जादोबा फिस्ला जासिगोन आरोना बिबार बारहांबाय दे खा नोंसा मैगं गैया ने लाफा गैया नोंसा नै लाइफोरा बोराय जाजोबना थाबाय खाफायनोबो मोना मानोबो मोना आलुआबो नै लाफाया जि दोनखायो आं लाफाखौ न'आव माहाय लाखिगोन फैफाखायो मोसौ लायनो थांबाबो थाङो बे सैमानि नामखौनो नागिरबाबो मोनासै मानसिनि नामखौनो दोनलायलांबाय आं मिनु होननानै लाफा मैगं निथिं गोरलै गोरलै जाना दोङो दै मोनदों खोमालै बेखोनाव नै बेखिनिखौ खाबाय आंहा लाफा ओमफ्राय लाव मानबायदो हानिनो लाव जि लावदुम लावदुम थायखागोन आरो लाव हाखराबो रानजोब्बाय हनै नादोंसै जा दालिबाय एसे माबा पामप्लेट ना मायबा नादोंसोयो दै रानबाय होआबासिनो खनसे सारबानो फैखायो लांबायनो मैया बोथिसे जाबाय मटरखौ ओइनि लाफाफोरा हनै मुरा गिदिर गिदिर ओइनि फान्थावआव थाइनैसो नैनियावबो गोजौ दङ लाफा थाइबाथाय जि जाख'नो हायै थाइखायो नैबे मा होनोलै नोंसोरनिया नैबेखौ मा फिथाइ होनो हा बिलाहि जोंनिथिं फान्थाव मोखिसो होनोलै फान्थाव मोखि होनो जोंनिथिं फान्थाव मोखै भिन्दि जाबाथाय फायखादो दालिबाय ओइ नै माबानो बिबार बारहांबायनो नै बिबार बारबाय माथो गाहायावनो थायगोन बेलाय नै आयौलाय
फाथो फोदो फाथो मिनु थांबाय नैलै जोंहा मैगंखौ मनासे खानानै फैबाय लाइ लाफा बिन फान्थाव मैखि खायासै ना